लोगोफोर खुलुमबाय। आं दिनै आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय लोगोफोर। आं दिनै खैजेमा हाननाय भिडिअ लानानै फैदों आरो जोंहा दिनै खैजेमा हाननो नागिरदों। सारजों आंजों खैजेमा हाननो नागिरदों। बेखौनो नोंथांमोननि गेजेरावबो एसे दिन्थिलांनो होननानै सानबाय आरो नायलांफाबाय थादो लोगोफोर। खैजेमा हाननायावथ' बहुद खस्थ' जायो होननानै बयबो मिथिखायो। खैजेमाया बिराद अरो, थेवबो जानो गोथावखाय जोंहा हाननो नागिरबाय। जोंहानि दंफाङावनो दङ खैजेमा बाहा। नै लोगोफोर, खैजेमा बाहा हाननो लागि सारा दान्दा खाबाय थादो हनै। नायनोसै आरोना खैजेमाखौ दिनै मोनो ना मोना। बैसागुआवथ' बयबो जायोना खैजेमा। जोंहाबो मोनबाला जागोन होनना सान्दों आरो। नै जोंनिया खैजेमाया अखायानो हालायसिगोनसो, खोमसि जाबोजोबलायबायलै। हादोंना हायाखै नायलाय खैजेमा हानग्राया। गोजौआव दङ, बिराद गोजौआव हाननोनो हागवाखै नै। हैया हाथारसिगोन, गोग्लैथारसिगोन। गोलैबाय, हैया र' दोङो ना गैया नायहैनि एबार। नै बाहा मोनसे हानखांबाय लोगोफोर, आरो बाहा मोनसे दोङो बेखौ हाननि र'। नै लोगोफोर, जोंनिया खैजेमाखौ हानगासिनो हनै सारा, आरोबाव हानगासिनो नै। आं गोजानावसो थायो, खैजेमाफोरा जि अरखायो। आं हेल्पार आरो मायाबा नांगौ होनबाला आं फटके हैग्रा हेल्पारसो आरो आङो। नै आरो मोनसे हानबावबाय नै, जि गोदोरखा बाहाया, हागोन ना हायाथाय हाननो, जि गोजौखा। इमान अखा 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 बाब्बाय, दिनैबो अखा हालायसिगोन हनै, खोमसि जाजोब्बाय। हागवाखैलै जोंहानिया सारा। नै मोनसे इसिंसो गोग्लैबाय हनै, लायदो लायदो। हा? नै लोगोफोर, बैसिम गोग्लैहैबाय आरो आफालाहानिथिंसो गोग्लैहैबाय नै, बे जेवराना जोंहानि। ओमफ्राय हाननानै ओइसिं गोग्लैहैबाय आरो जोंहानि बिफांनि खैजेमा बाहाखौ बाहा मोननै हानबाय आरो नै, बाहा मोनसेया बेयाव गोग्लैहैबाय। नै जोंहानि सारा लायनो थांगासिनो हनै बाहाखौ। गोग्लैजोब्बाय न'? हायाखै? बाल्थिङा माहाय गिदिर लाबावनांगौमोन न'? आयो इखिनिखौ बुथुमना लाबोनांगोन, गोग्लैसोबाय। ओइ बाल्थिं गंसे लायबावनि आं र'। नै लोगोफोर, दायो जोङो बे खैजेमा बाहायाथ' बिलाइफोरजोंसो बाहा खालामा होमबा, बेखौ दायो दै होबाय। ओमफ्राय जल्दि जल्दि दायो बासिनोसै आरो नै, जल्दि जल्दि बासिबाय थादो बिलाइफोरखौ। आरो खैजेमायानो अरसोयो बासिनायावनो, जि दसेनो दसेनो अरो। ओमफ्राय अरजाबाबो बासिबाय थादों आरो जानो लुबैना। नै लोगोफोर, इमान बासिबाय हनै। नै बेखिनिखौ मोनबाय आरो साफा खालामनांगोन, आरो ढेर साफा खालामनांगौ दङ हनै। दे
अखा हासोसिगोन मा जाबावगोन अखायानो जि हासोलायसिगोन नै लोगोफोर मोनजाथारसिगोन जोंहा होना हो गैला साफा खालामनांगोन ना नै बे मोनसे बाहानिया नै बेखिनि ओंखारबाय आरो जाबाय दे जाबाय आरो मोनसे बाहानिया नै बेखिनि आरो दायो बेखौ आरोबाव मोजां साफा खालामनोसै नै मोनजाथारसिगोन लोगोफोर नै मोनजाथारसिगोन जोंहा साफा खालामनायावनो एसे टाइम नाङो आरोना खस्थ' जानायावलाय बिराद गोथाव नै लोगोफोर दायो आइया बासिबाय थादों आरो न'नि बिथोरावहा लाबोनानैहा ओमफ्राय जोंहानिया सारा फिसाजोआ स्कुलावहाय प्रि बैसागु खुंनाय दङ नालाय बेयावहाय थांनो नागिरदों ओमफ्राय सारा जोंनिया फिसाजोखौ लांनो नागिरदों आरो आङो ओंखाम ओंख्रि संनो नागिरदों ओमफ्राय दायो आइया बासिबाय थाबाय आरो खैजेमाखौ साफा खालामबाय थानांगोन ना बेबायदि मोजां साफा खालामबोला गोथाव जायोना जानो नै लोगोफोर आङो फिसाजोखौ दायो स्कुलाव थांनायखौबो एसे भिडिअ खालामदों आरो ओमफ्राय गावनि हारिनि मोसानायखौथ' मोसाखायो नालाय रोंखायो ओमफ्राय दायो स्कुलावहाय लोगोजों एसामिस मोसानो नागिरदों आरो फिसाजोआ ओमफ्राय बेखौनो एसे नोंथांमोननोबो दिन्थिनोसै नै फिसाजो थांबाय आरो ओमफ्राय आं भिडिअखौ लोगोफोरनियाव एसे बिहरदों आरो ओमफ्राय नायलांफाबाय था लोगोफोर लोगोफोर दैथ' आङो दुगैयाखैमोन नालाय खैजेमा हाननाय समावहा आङो दुगैयाखैमोन आरो ओमफ्राय दायो दुगैयै लोबै ओमफ्राय दायो नै खैजेमाखौ भाजिनोसै आरो भाजिनानै गोथावै जानोसै आरो दायो लोगोफोर नै बेखिनिखौ लाबाय आं खैजेमाखौ एवनो ओमफ्राय नै सारायाबो थाव होबाय दुंबाय नालाय ओमफ्राय पियासखौ नै सिम्पोल आरो बेबायदि बयबोथ' मिथिखायोना माबायदि एवनांगौ बिदिनो सिम्पोल एवगोन आरो आं फानलुबो बारा होआ मानो होनबा जोंहा फानलु एसे खम जायो आरो नै आं दायो खैजेमाखौ होबाय खैजेमाया एसे गेरानो मोननायमोन आरो संख्रि ओमफ्राय आरो हालदै होनानै बेबायदि आङो दायो खोबना दोननोसै आरो लोगोफोर आङो एवनायखौ देखायबाय थाला आरो ओमफ्राय मैनायाबो बिराद दिगदार खालामदों नालाय ओमफ्राय बयबोथ' आरो संनो रोंखायो नालाय न' ओमफ्राय नै आंनिया खैजेमाया मोनबायानो आरो आं दसे भिडिअ खालामबाय आरो नै मोनबायानो बेबायदि नै गावनि दैया
ओंखारजोब्बाय आरो नै दै गैला। ओमफ्राय बेबायदि बाराद्राय एवबाय थाबोला आरो गेब्लेबोला गोथाव मोनजाया नालाय नै बेबायदि गावनि दैफोरा रानस्रोजोबनाय जानांगौ आरो। आंनिया बेखिनियावनो जाबाय आरो आं बन्द' खालामसै। लोगोफोर आंनि खैजिमा एवनाया जाबाय आरो ओमफ्राय नै आं दायो सानाय नायनोसै आरोना साखिनोसै आरोना मादि जादों। टेस्टि जादों। बैसागुनि खनसे जानो नांगौ आरो। बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै। आं भिडिअखौ एसेबाबो मोजां मोनदोंबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लाइक खालामनानै हो आरो मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों लोगो मोनगोन। बाय बाय।